Kai nang 100 kai maya ning 99 sin to nang 100% nang thangnang 10% ka kai a 1% pa nang mati sa kai ayu abo senini samu batang tangman tini sing saimano tamna baga tini sini 10% thansa ani bakhau phai yak prakash ka himne karon bubogara age bini thago saiklang thangpu जेफुर आने सुफायो आफुर से आने ओती प्रसार नो फियोगी मनाय नरो जेफुर बो फायो बनो या खाली के तार होरि निसा या खाली के तार होरि निसाव आबो पुसे गुबै कथा बुबागरा बो आगिनो बो बिनि विजन नुगै दंतो आ विजन नुमानो बागैनो बो ती प्रसार नु बागै जागा बो रिजार्भ खाय क्लाङो आज आगावो बुनु बरसे दि रिजार्भ खाय तिनि अबाहाय सिचुएशन जों खायो अंगा बाफुर बाहाके साइमाखना नादि जों तिनि गुबै माइसलाम जाता गनां आबन जों तिनि दुबै फाय आबन बागैनो खाथिनानि ककरै जों दफाना हामजांमानि बिसिङो थानजांमानि बिसिङो जों गुबैनो जे जों दाबि खाय फायमानि जे सानमानि आबन जों गुबैनो माननाय मानन हंगे ताम खायना ना सामुं बतां खायना नांनाय खरं कायसंना नांनाय याक बाक्सा मांगनाय याप्रे कायसं माखिनाय आबोसो बुबाग्रास जिनोरे किसु बरक बुसन खाय दङ बुबाग्रा तांग सिया मुंगिया तांग बागु बाबनो नाना नाया बाहाके चलिनाय बुबाग्रा बिनि नाहरमासे जे बतिनि नानानि जे बतिनि चानानि आपनो चाहे उसे आने ताकुरनो संसार नाय नंबर सारि आ हामजांमानि बिसिङो जों बिनि आमब्रेला बिनि साथिनि तलाव जों बिनि सामप्लिनि तलाव जों तङै जों सबा खाय जों जतनसे सक्सेस होननानै दिगे जों थाङै दं आबनो कुनो डाउट खायनानि ककरै गोबां बरक डाउट दं आबन बागैनो ननो तिन मासाव जे बरक चाना थुमुइ दङ जे बरक पञ्चायत आसुगि चाना हिनि वानसुगि दङ जे बरक लिडारशिप अब हाके नावै बरनो फुंकि दमके रुइ खायना हिनि दङ आ बरकला कुबुइनो दफाना हामजागिया आबो हाय बरनो बागै हिनकाले तिरपा मथाव जागाबो करि बन अनुरोध खायनो जों मा सानाय नों याकाखै